खोनानो मोनदों थांनाय हराव नोंसिनावहाय मोसौ गोमादों होननानै दा बे आंनि मुङा मोनसे मिजिं नार्जारि गामि थाइगेटगुरि पस्ट अफिस बिसमुरि आंनि दिनै न'खराव मोसौआ गोमादों मानै माने गासै मोसौआ आंना 8था दंमोन ओमफ्राय फिसा गोरलै गोनां मानै बे फिसा गोरलै गोनां मानै बिमाखौ दिनैनि बिदिनो 12थासो टाइमाव हरनि 12थासो टाइमाव माने सिखावफ्रा लांबाय आरो दा जेन'बा नोंसोरो मोसौ खावनायखौ एसेबो हरनि समाव थाल मोनथाराखै नामा थाला माने मोननाया एसे जों आन्दाजखौ मोनासै बिदिनो हरनि 11था टाइमाव जोंनि सिथ्लायाव फैनानै दानि राजमिस्ट्रिनि बेलायाव जाय देरहानाय बियो बमा गावला फैदों सिथ्लायाव बाव जोङो गिनानै न' सिङाव हाबनानै थादों बेखायनो जोङो जोंनि मोसौ गोमानायखौ आन्दाज मोनासै नोंसिनावल' गोमादों ना आरो सोरनावबा गोमादों होननानै खोनानो मोनदों जोंनि गामियावनो आंनि न'खरनि साहाबो गाय मासे ओमफ्राय हालुवा मासे गोमानाय जादों दा एफआइआरफोर होनाय जादोंना जायाखै एफआइआर आं माने दहाय बिसमुरि जोंनि थानायावनो 9थासोआव एफआइआर होना फैबाय बेफोरजोंनो गाइखेर फानै फानैसो जायोमोन नोंसोरनो नुखायो नै न'खरा माबायदि आंना दा जोंहाथ' मारै जाबाय दा एथम गावनाया खयथासोआव गावफैया ओरैनो 9था 10थासोआव जादों थरबैसेसो गावा ओरैनो एसे बुरजायैनो गावदोंहाय सिथ्लायावबो थरथाम थरब्रैसो जादों आरो बे न' सिङावबो खामसालि माबाजों खोरखि गैया नालाय खोरखि सिंजों माने गावहरला बायदों खुबैला बायहरदों आरो एसे उपद्रबखांदों दाना हनै आंहाबो जोंनावनो गावग्रोदों आरो फार्स्ट ओमफ्राय आङो न' सिंनिफ्राय रायहरदों मा खालामनाय जादों बेलाय मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो जोंलाय मा रोंगौ मोसौ फिसाया बेनोमोन नामा मोसौ फिसा बेनोमोन नैबे मानैयानो नैबे बिमा मासेनि नैबे बिमा मासेनि बिमा मासे गोरामोन मासे गुफुरमोन दाथ' मोसौ फिसायाबो गाइखेर जाजोबनाया माने गांसोबो मोजां जाजोबनो हायाखै दासो गाइखेर जाफुथारनायमोन आरो दा मोसौ फिसायानो थागोन ना थाला आजानो गाबगासिनो